हेलो फ्रेंड्स बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव दा बे समाव गोदान साख्रि ओंखारदों बेनो जाबाय आसामाव नोंथांमोना पस्टिं मोनगोन बेनो जाबाय बेंकआव ग्रेड 4 साख्रि नोंथांमोननि रेगुलार पस्ट फैदों दा बेयाव बेसेबां क्राइटेरिया एबा फरायनाय एबा सिलेक्शन प्रसेस बोरै जागोन जों बेखौ नायनोसै दायो बिनि अनलाइन एप्लाइ लिंकआ एक्टिभ जाबाय आरो बिनि लास्ट डेट होनोबा स' नोंथांमोननि लास्ट डेटआ बेनो जाबाय 4 फेब्रुवारि दङ आरो पेमेन्ट दानायनि लास्ट डेटआ बेनो जाबाय 19 फेब्रुवारि नोंथांमोना अनलाइन पेमेन्ट खालामनांगोन बारा नङा जों बेखौ नायजोबगोन आरो बे पस्टआ अफिस एटेन्डेन्स नोंथांमोना मोनदों माने ग्रेड 4 स्टाफआव नोंथांमोना साख्रि मावनो मोनगोन दा आं फार्स्ट टाइम बेखौ आपडेट होनो मोनदों ग्रेड 4 साख्रि बेंक लेभेलाव बेनो जाबाय RBI नि आन्डाराव थ' नोंथांमोना पस्टिं मोनगोन दा आसामाव नोंथांमोना पस्टिं जागोन दा जों अफिसियेल नटिफिकेसन नायनोसै दा बेनो जाबाय अफिसियेल नटिस दा बेयाव टटेल पस्टआ नोंथांमोना मोनदों 572 बेनि गेजेराव गासै जोंनि आसामाव 52 दङ दा नोंथांमोननिया बे पस्टआ अफिस एटेन्डेन्ट आरो बे ओरैबायदि मोजां साख्रि खालि फाइल लांलाय लाबोलाय मेइन्टेनेन्स खालामनाय प्रफाइल एबा बिनि जब नोंथांमोननि माखासे प्रफाइल आरो दा लिंकआ दङ डिसक्रिप्सनाव दा बेवहाय नोंथांमोना एग्जाम होनांगोन बेनिफ्राय लेंगुवेज टेस्ट नोंथांमोनखौ लानाय जागोन दानिया बिनि एग्जामा बे एग्जामा फेब्रुवारि 28 निफ्राय मार्चनि गेजेराव जागोन आरो माने साननै 2 डेज नोंथांमोनखौहाय एग्जाम लागोन आरो बे एग्जामा अनलाइन नोंथांमोनखौ लागोन बेखायनो दानिया बे पस्टआ आसाम स्टेटआव मोजां पस्ट दङ गासै जों नायोब्ला बेनो जाबाय जोंहा 52 मोनदों बेनि गेजेराव जोंनि ST खथायाव गासै 15 दङ नोंथांमोना मोनदों आरो आनरिजार्भआव 21 दङ जोबोर मोजां नोंथांमोना ट्राइ खालामनो हागोन बैसोआ नैबे डेटखौ लादों 1 जानुवारि 2026 खौ लानानै नोंनि बैसोआ 18 निफ्राय 25 इयार्स नाथाय जोंनि STआ 5 इयार्स बारा मोनो अब्ला जोङो 30 इयार्ससिम बे पस्टआव नोंथांमोना इलिजिबल जायो अके देन बेनिफ्राय PWD केन्डिडेट्सआथ' जोबोद मोजां 15 एबा 10 इयार्स बारा मोनो दा बेखौ जों मिथिबाय दाना फरायनाय दा फरायनाय होनोबा नोंथांमोना मिनिमाम 10 पास खालामनांगोन दे जायखिजाया 10 पास खालामबानो जागोन बेनिफ्राय बेवहाय मोनसे क्राइटेरिया लाखिदों बेनो जाबाय 10 पासनि बाराबा जायनाखि HS पास दङ अके स' HS पास दङ बेवहाय ओरैबायदि बुंदों आरो माने आन्डार ग्रेजुवेट नोंथांमोना जानांगोन बाथ्राखौ बुंदों माने जेनाखि डिग्री पास जाबाय नोंथांमोना बेवहाय इलिजिबल जाया जायखिजाया आन्डार ग्रेजुवेट जानांगोन देट मिन्स मा 10 पास एबा 12 पासआ बे पस्टआव नोंथांमोना इलिजिबल जागोन बेवहाय लिरखादों नोंथांमोना जायखिजाया माने नैबे 1 जानुवारि 2026 खौ लानानै नोंनि फरायनाया आन्डार ग्रेजुवेट जानांगोन आरो बेवहाय ग्रेजुवेट एन्ड केन्डिडेट्स पसेसिं हायार क्वालिफिकेसन आर नट एलिजिबल टु एप्लाइ माने जेनाखि एक्सुवेलि डिग्री पास एबा डिग्री पासनि बारा बेवहाय नट इलिजिबल अके माने आन्डार ग्रेजुवेटआ नोंथांमोना जानांगोन आरो बेखौ जों मिथिबायना दाना बिनि सिलेक्शन प्रसेसआ ओरैबायदि जागोन बेनो जाबाय अनलाइन टेस्ट लागोन माने अनलाइन एग्जाम लागोन SSC बायदि बेनिफ्राय लेंगुवेज प्रफिसियेन्सि टेस्ट लागोन माने आसामिस लेंगुवेज माने खामानि मावनो रोङा बेंक लेभेलाव बेखौ लकेल लेंगुवेजखौ नांगौ जायो नालाय बेंक लेभेलाव बेखौ नांगौ जायो आरो अके देन बेनिफ्राय सिलेबासआ बेनो गासै 120 नि एग्जाम जागोन मार्क्सआबो बेनो एन्ड बेनिफ्राय 90 मिनिट्स एबा 1.5 घन्टा टाइम मोनदों बे जाबाय सिलेबासखौ बेनिफ्रायनो नोंथांमोनखौहाय एग्जामखौ लानाय जागोन आरो अके थ' बेखौ जों मिथिबाय देन बेनिफ्राय लास्टआव काट अफ लानानै नोंथांमोननि साख्रि आरो बेवहाय नोंथांमोननि अनलाइन टेस्टआ इंलिसनि जागोन होनना बुंदों अके स' नोंथांमोना इंलिसनि जागोन देन बेवहाय 1/4 नेगेटिभ मार्किंबो दङ मोनब्रै रं जाबाथाय नोंनिफ्राय -1 दानाय जागोन आरो अके स' बेखायनो हायैखौ नोंथांमोना एग्जामाव एन्सारखौ दाहो थ' बेखौ जों मोनथिबाय दा जायफ्रा इन्टारेस्टेड जाबाय नोंथांमोना बेखौ ट्राइ नायदो दा बेवहाय दा बेनो जोबोर मोजां साख्रि एक्सुवेलि बे पस्टआ मोजां साख्रि बेंकआव बेबायदि चान्स फैबाय थाया RBI नि रिजार्भ बेंक अफ इन्डियानि आन्डाराव नोंथांमोना साख्रिखौ मोनगोन सेलारिया नोंथांमोना नायोब्ला 24,000 निफ्राय जागायगोन आरो अके बेनिफ्राय 50,000+ बियो जाहैगोन आरो अके दा नोंथांमोना नायोब्ला बेनो जाबाय अफिस एटेन्डेन्ट पस्टआव नोंथांमोना एप्रक्सिमेटलि 46,000 पर मान्थ मोननो हागौ आरो हाउस रेन्ट एलाउन्सेस दङ HRA दङ 15% बियो बारायगोन अके दा जायखिजाया 50,000 नि खाथियावनो बेथनखौहाय मोनहैगोन अके दा बेखिनि बे जाबाय नोंथांमोननि पस्टआ ग्रेड 4 साख्रि सेन्ट्रेल लेभेलनि अके बेनो जाबाय क्लास 4 लिरखादों बेयाव जों नायनो हागोन क्लास 4 नोंथांमोना मोननो हादों अके दा बेनो एग्जाम फिस नायोबा जोंनि STआव जों मोनदों STआव एक्सुवेलि बेवहाय जास्ट माने 50 + 18% GST जों माने पे खालामनांगौ आरो अके दा बेखिनियानो नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट